गोजोननाय मोनदों आरो माने बिथांखौ मोननानै जेनेबा जिउखौ दैदेनलांनो थाखाय जिउआव सासे जिउनि लोगो नांगौ ओंखायनो माने बिथांखौ लोगो मोननानै आंनि जेनेबा थांखि जिउ थानाय हाबा जानानै हौवा गैयै हारसाफोरा रावबो राया दिनै सासे डक्टरेट मानसिखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि फेसबुकाव चर्चा खालामदों जेमसा मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट नंगौना नङा आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकाव नाम लिरजाहोनो सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकाव मानो गाज्रि नाम लिरजाहोनो बे जानला मानला उन्दै उन्दै गथ'फोरदो माने ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट दिनै बरमा कलेजनि स्टुडेन्टफोरा मोनथिगोन 3 बोसोर बरमा कलेजाव 8,000 टाकायाव मावनाय मानसि बेसेबां खस्थ' रुम भारा थोआ थेवब्लाबो गावनि माने माबाखौ लानानै फैसायानो मिलाया खायसेबो सोरहा दखना बायनो 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों न'आव रावबो गैया बेनि काहानि बेया न'आव रावबो गैया बेखौ उनाव गावनो खोन्थादो बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बिनि बिमा बिफाया मा जालांनाय सब काहानि दङ बेहा जोबोद दुखु गोनां बिनि काहानिया बेफोरबायदि काहानिनि गेजेरजोंबो बियो दिनै डक्टरेट लानानै दिनै गावनि आथिङाव गसंबाय माने आं बायदि मानसिया बेनि थाखाय जेबो नङामोन आरो आं लाक्कि फिल खालामो आं सासे डक्टरेट मानसिखौ माबायदि लोगो मोनखो आं मा मोजां खामानि मावखो जों सानैखौ बोरै गोरोबहोलायखो आंनि थाखाय बेनो बिराद सासे डक्टरेट मानसिखौ आंनि न'आव लाबोना होनो हादों आंनि फादारनि 3 दादिमोना हेडमास्टर सासेयाबो साइन्सनि मास्टर मादैमोनाबो सब मास्टर बेनि गेजेराव आंबो सासे डक्टरेटखौ आंनि न'आव लाबोनो हादों बे आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो आंनो बेखौ भगबानासो होदों सोरबाया होआखै सोरबाया गुबुना लोगो मोनहोलायाखै बेखौ आंनो भगबानासो लोगो मोनहोलायदों दा बेखौनो दुखु मोनो जोंनि बर' समाजाव आब्रुथि गैयै बानायो रावखौबो रेसपेक्ट होआ दिनै एसेबां गथ'फोरखौ बे मोजां खालामनो नाजायो बरमा कलेजनि साफ्रोमबो स्टुडेन्टआ मोनथिगोन जाय सोलोंजानो मोनदों बे माबायदि फोरोङो आरो जायनि बिमा बिफाया आंखौ गाज्रि मोननो हायो बेनि फिसाला फिसाजोखौनो बे फोरोंनो मोनदों फोरोंगासिनो आरो दाबो गुबुन कलेजाव फोरोंगासिनो दं आरो ओरैबायदि गोसो जेबो नाया माबायदि सन्मान होनांगौ नाथाय गुबुन हारिया डक्टरेट होननाय लोगो बाद्दा खालामो गुबुन हारिनि मानसिया डक्टरेट होनबानो बाद्दा खालामो ओरैबायदि सन्मान होयो साहा दखाननि दिनै आं उन्दैथाराव संसार जानाय मोनोब्ला दिनै आं सासे डक्टरेट आं गोबाव सम थानानै फैबाय संसार जायालासिनो भगबाना आंनो ओरैबायदि लुफावना होदो माने सासे डक्टरेट मोननाया सहसनि बाथ्रा नङा आं दाखालि बावै पाठसालायाव थांदोंमोन मेडामानो बुंथारसै फंनैसो बिबुंथि लाखिदो मेडामखौ बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोननाय मोनदों आरो माने बिथांखौ मोननानै जेनेबा जिउखौ दैदेनलांनो थाखाय जिउआव सासे जिउनि लोगो नांगौ ओंखायनो माने बिथांखौ लोगो मोननानै आंनि जेनेबा थांखि जिउ थानाय हेफाजाब खालामदों आरो बे हेफाजाबाव गिबि आं दा एसिस्टेन्ट प्रफेसारखौ जेनेबा सापर्ट खालामनानै दिनै आं थानो हाबाय आं गोजोननाय मोनदों आरो ओमफ्राय मोजां मिलायनानै संसारखौ दालांनो हाबानो बेखौनो आं गसाइनि सेराव आर'ज खालामो आरो संसार जानाया गोरलै नङा गासैबो मिथिखागौ नंगौना नङा दा उन्दै उन्दै समाव संसार जानायफोरासो मिथिगौ बिसोर माबायदि संसार जादों आं सानो उन्दैथाराव संसार जानो दिनै आं उन्दैथाराव संसार जानाय मोनब्ला दिनै आं सासे डक्टरेट लोगो मोननाय नङामोन दिनै आं गोबाव सम थानानै फैबाय संसार जायालासिनो धैर्य हमनानै फैयै फैयै भगबाना आंनो ओरैबायदि लुफावना होदो माने सासे डक्टरेट मोननाया सहसनि बाथ्रा नङा आं दाखालि बावै पाठसालायाव थांदोंमोन जोंनि बर'फोरा मा डक्टरेट मा बेनिथ' जेबो इज्जतआनो गैया दिनै सासे डक्टरेट मानसिखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि फेसबुकाव चर्चा खालामदों जोंसा मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट नंगौना नङा आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकाव नाम लिरजाहोनो
सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकाव मानो गाज्रि नाम लिरजाहोनो बे जानला मानला उन्दै उन्दै गथ'फोरदो माने ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट दिनै बरमा कलेजनि स्टुडेन्टफोरा मिथिगोन 3 बोसोर बरमा कलेजाव 8,000 टाकायाव मावनाय मानसि एसेबां खस्थ' रुम भारा थोआ थेवब्लाबो गावनि फैसाया मिलाया एसेबो सोरबा दखना बायनोबो 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों न'आव रावबो गैया बेनि काहानि गैया न'आव रावबो गैया बेखौ उनाव गावनो खोन्थाथों बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बेनि बिमा बिफाया मा जालांनाय बहुत काहानि दङ बेहा जोबोद दुखु गोनां बेनि काहानिया बेफोरबायदि काहानिनि गेजेरजोंबो बेयो दिनै डक्टरेट लानानै दिनै गावनि आथिङाव गसंबाय माने आं बायदि मानसिया बेनि थाखाय जेबो नङामोन आरो आं लाखि फिल खालामो आं सासे डक्टरेट मानसिखौ माबायदि लोगो मोनखो आं मा मोजां खामानि मावखो जों सानैखौ बोरै गोरोबहोलायखो आंनि थाखाय बेनो बिराद